फुल टांकि खालामखाबाय ने थावखौ नायनो हागोन गाइस फुल टेंकि आरोना गाइस पुरा होलांखानोसै जुदि लामाखौ नोंथांमोननो मोजां खोन्थियाबा आरो नोंथांमोना सिनाय मोननाय नङाना ओमफ्राय इथिंगालि दोङो डाइरेक्ट सामथाइबारि सारियालि सक ओमफ्राय इथिंगालि डाइरेक्ट रनि खाथा मोनहैखायो आरोना गाइस स' जों टल गेटखौ बारबाय इनिफ्राय आरो नै साहा लोंबावबाय माने ओंखाम मोनजाया आरोना इदि गोदै मन्दिरनि फुजा फायबा So guys, दाने टाइमा जाबाय 5:23 गाइस दा अक्ट'बरनि दिनै जाबाय 28 तारिख गाइस नोंथांमोना नुगोन नुवाखै मिथिला नै नायनो हागोन नोंथांमोना 5:23 जाबाय आरोना गाइस तारिख लायनाय गुड मर्निं माबायदि दं नोंथांमोना आसा खालामबाय नोंथांमोना गासैबो मोजाङै दं होननानै स' गाइस गोबाङानो मिथिखाबाय जानांगौ दा आं मायाव थांनो नागिरदों मा जायगायाव थांनो नागिरदों टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै नोंथांमोना एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ थ' माने फुङावनो भिडिअ खालामनायखाय एसे माने माथोफोरा एसे थाबथादो ओंखायनो बाय बोरैबा जाबाय थादों गाइस अब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ जोबनालासे नायबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय गाइस इथिं राइडिं जेकेटखौबो दिहुनना लाखाबाय गासैबो रेडि थांनो थाखाय बेनिफ्राय गाइस इ भिडिअ नोंथांमोननि थाखाय गोबां इम्पर्टेन्ट भिडिअ आरो आंनि थाखायबो इम्पर्टेन्ट बेनिखायनो गोसो गोथारै फुङावनो बरिया फ्रेश दुगैनानै थांसियाव थांबाथाय माने मिरामिस जानासो थांनांगौ आरोना गाइस ओमफ्राय ओंखाम ओमफ्राय जायाखै होमबाबो ओमफ्राय मोजांनिफ्राय जुदि आङो थांनानै फैखांबासो ओंखामफोरखौ जानायनि प्लेनिं खालामदों आरोना गाइस दा थांनायाव जेबो जाथ'लायला स' गाइस ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि थांनोबा थांजागोन बरियानो आं खेबसे थांना फैग्रोनि प्रुफ मोनगोन मोना नायनोसै आंहा इसोरनि सेराव फोथायनाय दोङो बेनिखायनो दा आं फोथायनायखौ लानानै थांनो नागिरदों आरोना पुरा चिरां डिस्ट्रिक्टआव बाक्सानिफ्राय स' गाइस जोबोद नोंथांमोननि थाखाय भिडिअ इम्पर्टेन्ट जोबनालासे नायबानो जाबाय प्लिज अननानै आसनाय आर'नाइखौबो लाखाबाय ओमफ्राय थिंगाल दङ पुरा राइडिं जेकेट ओमफ्राय दा थांखानोसै ओमफ्राय मा लानो दोङो मबाइलखौबो लानोसै थ' बाय बाय गाइस बाय बाय स' अके गाइस दा बर्थमान गामिनिफ्राय पुरा ओंखारबोबाय आरोना गाइस ओमफ्राय दा फुंनि टाइम ओमफ्राय दा नै टाइमा जाबाय 5:30 जाबाय आरोना गाइस 5:32 जाबाय ओमफ्राय दा नै दाबो निहिर खोबनाया खाराखै बिराद निहिर खोबदो थ' गाइस टेनसन गैया आरोना जे माने पुरा फुल राइडिं जेकेट गानना सलायखादो जेथिंबो टेनसन गैया बार सार एख' थान्दा मोनखायाखै खिन्थु दा ओजासो आरो बोथोरा माबायदि जागोनबा बोथोरा जुदि बिदिनो थाबाय थायोबा एसे मोजां जागोन दा आरो अखा सखा हायोबासो एसे बोथोरा बोरैबा जागोन आरो पुरा थान्दा ना हेलमेट सिंथिंगाले माने बारा बोरैबा हाबदो बेनिखायनो माने माथोफोरा बाय बोरैबा जानो हानाय गाइस ओमफ्राय गोबां मानसिफोरानो माने खारदो सोरबा थाबायदो आरोना गाइस फुङावनो एसे स' गाइस ओमफ्राय दा जोंहा माने फुङाव गारि सालायनायनि मजायानो बेलेग आरोना गाइस थान्दा बार लानायनि हावाया थ' ओरैनोथ' माने खारनांगौ खारबा देहाफोरा एसे फ्रेश जायो आरोना गाइस खाराबाबो माने फुंनि टाइमाव एसे थाबायनांगौ आरोना ओमफ्राय थाबायबाथाय माने देहाफोरा एसे फ्रेश जायो फाइनालि गाइस दा बर्थमान जोङो नै रोङिया मोनबाय ओमफ्राय दा रोङिया तिनिआलिखौ बारबाय आरोना गाइस ओमफ्राय दा जोङो नै थिंगाले राइट साइडथिंगाले बारस'नानै डाइरेक्ट मेन रड गाखोनोसै आरोना गाइस ओमफ्राय माने एसे आखाइफोरखौ माने बाय बोरैबा मोननायखाय एसे लाखिथ'बाय आरोना गारिखौ दसे समाय ओमफ्राय नै गारिफोरा बरिया थाव सोनो फैयो नखर गोदोर गारिफोरा फुङाव दिपु खुलिनांगौ एक्सुवेलि दिपु खुलिबा एसे मोजां जायो ओमफ्राय दा टाइमा जाबाय नै 6:16 ओमफ्राय बारा गोजान नङा खिन्थु आं नेदावना नांगोन नैनिफ्राय बेसे किल'मिटार जायो नलबारिनिफ्राय 100 बेसेबांबा मोनलै आं बावबाय दा नेदावनानैसो ओमफ्राय दा एसे थाव सोना लानोसै गाइस ओमफ्य थाव सोनानै डाइरेक्ट होलांखानोसै गाइस ओके लेकिन इधर में ओ गाइस तो माने थावानो गैया जाबाय आरोना गाइस ओमफ्राय दा ओइयाव सोहैनांसिगोन नै दिपु मोनसे थाव गैया गाइस थै सेस दानाबा हा स' गाइस दहायबो थाव सोनो मोनाखै ओमफ्राय दा नै आरो थाव सोनो फैलायबाय ओमफ्राय इयाव माबा टिप मारिनांगौसो होनना बुंबाय माथो टाइमानो मिलायला हबना खनखाले स' गाइस दहाय माने जोङो नलबारियावबो थाव सोदोंमोन खिन्थु इयाव दिपुआ माने थावा गैया आरोना खुलियाखैमोन ओमफ्राय आरो दा नै नैयावबा हरदो माने दा बायसा बांसिन गारि गोदोरानो सलायोना गारि फिसाफ्रा बारा खारनो नागिरा गाइस माने फुंनिफ्राय जेबो जाबावाखै बेनिखायनो एसे ब्रेकफास्ट खालामना लानोसै नायनोसै मा जानाय जायो ओमफ्राय जानानै डाइरेक्ट होलांखानोसै ओमफ्राय लामा ससे माने दसे लाखिथ'मोन नैखिनि जागा नामखौ मायबा नामोनमोनलै आं बावबाय बारा मोजां मिथिला ओमफ्राय दा बरिया साहा लोंना लानोसै मायबा मोनसे जाना लानोसै आरोना एख' जाबोखायाखै नालाय उदै खालायना फैदो थ' ओमफ्राय जानानै बरिया थांसै आरोना गाइस थ' स्टाइल नांदों आरोना गाइस दा आरो सान्दुङाबो जि मोजां खिन्थु जोंनि साइथिंगालाय बोथोरा एसे गाज्रिमोन
बोरैबा अखा हायां जादोंमोन आरोना खिन्थु नैथिं आरो एसे मोजां स' अके गाइस दा बर्थमान जोङो नै बरपेटानि टल गेट मोनबाय गाइस नोंथांमोन नायनो हागोन आंनि बेकग्राउन्डआव जाबाय बरपेटा टाउनखौ बारना एसे बारनानै टल गेटखौ मोनो आरोना गाइस ओमफ्राय एबार इनिफ्राय मोनगोन एबार बिजनि स' गाइस ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबनो लासिनाय आं मा खालामनो फैदो आरो मायाव थांनायदो होमबाना सोब नोंथांमोना डिटेल्सखौ मिथिजोबगोन खिन्थु नैबे भिडिअ जुदि गोलाव जायोबा आं इयाव होजोबनाय जानाय नङा ओमफ्राय एक्सट्रा खालामफिननाय जागोन गाइस बेनिफ्राय दा नै मोनफैबाय आङो बरपेटानि टल गेट गाइस नायनो हागोन नोंथांमोना नै गारि गंसे थांदो दै ओइ नै मार लाखिगोन नाय गाइस स्पिड थांबाबो खारग'खायो इयाव ग्रोब लाखियो ओइनो ग्रोब लाखिखायो नै रावबो खारग'खाया आरोना गाइस टल गेटआव पुरा खिन्थु बाइकफोरखौ एख' टेनसन गैया बाइकफोरा बरिया थांनो हाखायो एख' बाइकखौ लाखिया ओमफ्राय आं इयाव दसे खमाय थाथ'दो आरोना गाइस ओमफ्राय जोंनिया नैथिंगालि लेफ्ट साइडथिंगालि थांनांगो जों फैनानै दा बर्थमान बिजनि मोनबाय ओमफ्राय बिजनि टल गेटआ आगोलथिंगालि आरोना ओइनै जों टल गेटखौ बारबाय बेनिफ्राय आरो नै साहा लोंबावबाय माने ओंखाम मोनजाया आरोना बिदि गोदो मन्दिरनि फुजा फैबा ओरैनो मिरामिस मोनजायो होनदों खिन्थु जोङो दाइसो जासिगोन दा जाथ'लायला ओमफ्राय ओरैनो फुरा माने नास्ता साल' लोंबाय थादो आरोना गाइस ओमफ्राय दा इनिफ्राय बिजनिनिफ्राय मथा मथि बङाइगावलासि बेसेबां किल'मिटार दंमोन बेखौ नायाखै आं नेटआव जिखुनु जाया आरो बारा गोजान गैखाला बङाइगावआ ओमफ्राय बङाइगाव बारनानै डाइरेक्ट रुनिखाता मोनखासिगोन आरोना गाइस ओमफ्राय रुनिखातानिफ्राय आरो ब्र सासे फैगोन माने बिजनियाव दा आरो ब्र सासे फैगासिनो दङ ओमफ्राय ब्रखौ माथो होनानै इसोरनाव हाबनानै डाइरेक्ट बङाइगाव लांसै आरोना गाइस तनाले ओमफ्राय गाइस आं साहा लोंलांसै दा बर्थमान बिजनि मोनबाय बिजनि माने नैयाव एसे माने साहा लोंदोंमोन आरोना गाइस नै बिजनि टल गेट खाथियावनो ओमफ्राय नै बिजनिनिफ्राय आरो बङाइगावआ बारा गोजान गैखाला ओमफ्राय दा बिदिनो थांगोलाम थांसै गाइस ओमफ्राय आरो जा ब्र सानैसो दङ होनना बुंदोंमोन इसोर दालासि मोनफैबाय जानांगौ माने फैबाय थादो होनना बुंदोंमोन आरोना गाइस ओमफ्राय जों दा जा जमा लोगो हमनानै ओमफ्राय बरा थांनोसै आरोना गाइस स' भिडिअखौ आङो गोलाव जायोबा मोननै भिडिअ खालामगोन माने नैबे भिडिअ मोनसे इम्परटेन्टनि भिडिअ ना गाइस नोंथांमोना माने मोजां जोबजासिम नाय बे नोंथांमोननि थाखाय बहुत इम्परटेन्ट भिडिअ आरोना गाइस स' जोबजासिम नायबानो जाबाय होमबा नोंथांमोना मिथिजोबगोन बेनिखायनो आङो दसे लाखिनानै मा जायगायाव लाखिदो मा थादो भिडिअ आं खोन्थाजोबखादो ओमफ्राय आरो इदि गोदैनो माने लामा नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना खालि भिडिअखौ जोबनो लासै नायबानो जाबाय होमबाना बुजि मोनगोन आरोना गाइस लामाफोरखौबो माने नोंथांमोना सिनाय मोनगोन आरो बेथिंगालि थांबा डाइरेक्ट बङाइगाव टाउन मोनगोन आरोना दा जों बङाइगाव टाउनथिंगालि थांला जों दा थाङो रुनिखाता जों दा सिदा थांसै आरोना गाइस स' गाइस जों दा नै साफागुरि मोनबाय बङाइगाव ओमफ्राय सिदा थांबाथाय रुनिखाता मोनगोन आरोना गाइस ओमफ्राय इथिंगालि थाङा जोङो बङाइगाव टाउनथिंगालि हाबथ'लायला आरोना गाइस ओमफ्राय दा जोङो सिदा थांसै ओइ मादै सानथाइबारिखौनो खोनाया सानथाइबारिया ए नैनिफ्राय आरो सक मोनबावगोन ना काजलगावखौ बारनांगौ दे ओमफ्राय रुनिखाता हाबलांनो हाखायो ना इथिं दे स' गाइस जों माने मादैनाव एसे सोंदोंमोन आरोना गाइस बारा सिनाय मोना जाहैबाय नालाय सिनाय मोना नङा मोनो गाइस खिन्थु माने सकनि नामफोरखौ बावगारबाय थायोना बेनिखायनो सोंबाय आरोना गाइस ओमफ्राय दा जोङो सामथाइबारिनिफ्राय डाइरेक्ट सिदा जोङो रुनिखाता थांखानोसै आरोना गाइस ओमफ्राय नायलांबाय था गाइस होमबानो नोंथांमोना नुलांबाय थागोन हा हावा होनो एसे नेखानोसै दसेयाव मोनखाबाय एबार अके गाइस दा बर्थमान नै सामथाइबारि मोननैसोआव ब्र'खौ लोगो मोनबाय जोंनिया थ' दासो मोनफैदो आरोना ब्र'आबो माने गारिया हावा होनो ओंखारदो सामथाइबारियाथ' गोजान नंखालाना गोजान नंखाला सामथाइबारिया नोंसोर मोजांबा खबरा मा एसे गोबाव खामोलै नों मानसिया अ जिमाव थांदोंमोन गारिखौ फैदोलानि खावसेखौ फैयोबावसो सिगां दिनै फैना लानोसै दिनै होननानै नांगौबा दा बेलासियाव फैदो सासेजों फोरोंजानो होननानै स' गाइस गारिखौ फैदिना लानि ओमफ्राय माने ब्र'खौ दासो लोगो मोनदों आरोना गाइस दा जोङो सामथाइबारिनिफ्राय डाइरेक्ट रुनिखाता जाना थांगोन आरोना गाइस नै डाइरेक्ट गारि फैदो
माने सामथाइबारि मोनबाय ओमफ्राय डाइरेक्ट सिदा रनि खाथा मोनलांखायो इथिंगाले ओमफ्राय डाइरेक्ट भुटानबो मोनहैखायो आरोना गाइस खिन्थु आं नोंथांमोननो जायगाखौ पुरा माने फायनानै माथिंगालि थांनांगौ इखौ गासैखौबो खोन्थिखादों आङो बेनिखायनो भिडिअखौ आङो दा मोननै खालामनोसै ओमफ्राय मोनसेखौ जा डाइरेक्ट अजानि जायगायाव थांनानै ओमफ्राय मा टाइपनि मा इखौ मोननैसो नोंथांमोननो हायोबा मोजां खोन्थिनोसै मोजां ट्राइ खालामनानै ओमफ्राय आङो नैबे न'निफ्राय फैनानै दा जोङो रनि खाथलासिम मोनफैनायखौल'सो आङो भिडिअखौ किक खालामनोसै आरोना माने फोजोबनोसै नङाबा भिडिअ जोबोद गोलाव जालांगोन नोंथांमोना बरिं मोनगोन माने आङो लामाखौ मोजां खोन्थिबाय थादोंना नोंथांमोननो बेनिखायसो आङो भिडिअखौ मोननै खालामगोन आरोना गाइस जुदि लामाखौ नोंथांमोननो मोजां खोन्थियाबा आरो नोंथांमोना सिनाय मोननाय नङाना ओमफ्राय इथिंगालि दोङो डाइरेक्ट सामथाइबारि सारियालि सक ओमफ्राय इथिंगालि डाइरेक्ट रनि खाथा मोनहैखायो आरोना गाइस स' नैबे भिडिअ मोनसेखौनो फोजोबथ'बाय ओमफ्राय नैनिफ्राय आरो स्टार्ट खालामगोन ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ नायबानो जाबाय मानो होनबा ई भिडिअ नोंथांमोननि थाखाय इम्परटेन्ट भिडिअ मानो होनबा नोंथांमोनाबो न'फोराव जुदि सोरबा माबा मोनसे लोमजादोंबा नोंथांमोना खनसे फायना नाय हामो नामा खनसे टेस्ट नाय आंबो टेस्ट नायनो होनना फैदो आरो फोथायबानो जाबाय गासैबो आंबो फोथायनासो फैदो गाइस अके होमबा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय गाइस लाभ इउ